दिनै आङो बयनिसिमबो गिबियावनो मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायनाय जासिहरो। जोंनि आइजो माहारियाबो माने बर' माहारियाबो माने मुलुगाव गुबुन गुबुन जौगानाय हादरफोरनि बायदि जौगानो हाथों। जोङो फारफ्रोमबो बिथिङाव समाज दानायाव न'खरजों लोगोसे रांखान्थि जौगानायाव, राजखान्थियाव, हेल्थ सेक्टराव गासिबो सेक्टराव माने जोंनि आइजोफ्रा गाव गावनि मोन्थायखौ मोननानै गुबुनखौबो लाफानानै जौगालांनो हादों। आं बेखौ मिजिंथिबाय। दिनै बर' बिमा गौथुम बे गौथुमा दिनै तामुलपुराव गाहाय जा हाबाफारि बेखौ लादों। दा जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव दिनै नैबे देबोरगावआव सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो दिनै फुङाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनिनो माबाया बर' बिमा गौथुमा बेनिनो मोनसे बाहागो आरो बे बर' बिमा गौथुमखौ 2024 मायथाइनि 7 मार्चआव दानाय जादों। बियो दा 2 बोसोर मैयाजों गायसनथाइ सान फालिदों। दा बियो मोनसे फुल प्लेजेड जानाय मोनसे गौथुम नङा। बेखौ माने गोबां दासो संबिधाननि फारसे सानगासिनो दङ। अब्लाबो माने जोङो दानानै होबाय जेब्ला दानायनिफ्राय जोङो गिदिर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हाथ'वाखैब्लाबो माखासे रेलिफोरखौ जों सिगाङाव लाबोनो हादों। दा बेनि गेजेरजों दिनैनि हाबाफारि होननानै बुङोब्ला जोङो सिगाङाव फिरफिला बिरहोनायनि उनाव माने जोङो बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं आइजो माने मुंख्लं हेलेना बसुमतारी आरो मुंख्लं गायदे बसुमतारी बिथांमोननि मुसुखायाव जोङो गिबियावनो बिबार बावदों। बेनि उनाव जा तामुलपुराव जालाय माने बर' बिमा गौथुमनि जाय गाहाय हाबाफारि बे हाबाफारियाव मोनसे सावराय मेल लानाय जादों। बे सावराय मेलाव माने बर' आइजोफोरा माने माबोरैहाय बिफाव लानानै समाजखौ जौगाहोलांनांगौ बेखौ लानानै दा जोङो नैबेहाय क'क्राझार जिल्ला हिसाबै क'क्राझार जिल्लायाव माने जोङो ओरैनो जास्ट उदां सावरायमेल हिसाबै जों लादों। बे सावरायमेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आगयनिनो बिबानगिरि हिसाबै जोङो बेहाय बर' बिमा गौथुमाव माने आंजों लोगोसे सासे लिंथुमगिरि जाय बर' बिमा गौथुमाव दङ बिस्किला बसुमतारी बे बाहागो लादों। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि दङ। बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ। बेजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय दख'राफोरनि माखासे आइजोफोरखौ लानानै बेजों लोगोसे कलेजनि आरो माने इउनिभारसिटिनि फरायसाफोर माखासे दङ। बेफोरखौ लानानै जोङो मुलुगनां आइजो सानखौ जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादावबो आरो माने बर' बिमा गौथुमाबो आगयनि सिगां बोसोरफ्राव खालामखादों नालाय जोङो जयैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों। जों माने बर' बिमा गौथुम हिसाबै बा जोङो बर' आइजो हिसाबै जोङो माने राजखान्थि बिथिङाव गासैबो आइजोफ्रा माने थांजोबाखैबाबो माने जोङो राजखान्थि बिथिङाव माबायाव थायालासिनो आफादफ्राव थायालासिनो जोङो मोनसे बर' बिमा गौथुम दानानै जोङो जोंनि बर' आइजोफोरनि माबा मोनसे बिसोरनि गाज्रि माबा जायोब्ला बा बिसोरखौ प्रटेक्ट होनांगौ जायोबा रैखा खालामनांगौ जायोब्ला जौगाहोनांगौ जायोब्ला बा बिनि सायाव इनाय जायोब्ला जों जेनेबा राजखान्थि आफादाव थानानै जोङो सोरबा राजखान्थिगिरिखौ जोङो बुंनो हानाया जोंनि थाखाय बियो सम्भब नङा। जोङो राजखान्थि आफादाव थायोबा जोङो बे राजखान्थि आफादनि माने दैदेनगिरिखौ आसि थुनाया जोंनि थाखाय मालाबा जोङो बे खामानिखौ मावनांगौबो जानो हागौ। ओंखायनो जोङो राजखान्थि आफादाव गैयै आफाद हिसाबै जोङो बर'आव गैला हिसाबै जोङो बर' बिमा गौथुमखौ माने सम आरो थासारिखौ नायनानै दानाय जादोंमोन। आरो बिदियैनो जोङो माने बर' बिमा गौथुमा माने हारिनि गुबुन गुबुन समयसानि जेंनायावबो जोङो गुबुन गुबुन आफादफोरजों लोगो लानानै जोङो बेहाय बाहागो लाफागोन। बेजों लोगोसे माने जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जाय गथ'फ्रा माने 18 सिम जायाखै बा 19 सिम जायाखै मेचियर जायाखै बिथांमोनहा जों दिनै माने मोनसे समाव जों नुबाय थानो मोन्दोंमोन जेराव माने सानफ्रामबो ट्राफिकनि जोङो खोथा नुनो मोन्दोंमोन। हौवायानो जा हिनजावानो जा माने ड्राग्स लानाय बाइक साखावनानै थैनाय मानाय गोबां बायदिसिना जों नुनायाव माने जों सानना लादोंमोन माने बिमाफ्रा जेरै न'खराव फिसाफोरखौ जोथोन लायो माने फोरोङो गाव रोंनायखौ गावनि रोंनाय एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनानैबाबो गावनि हारिनिखौबो जोङो माबा खालामो आरो जोङो साइन्टिफिकेलि माबा मोनबाबो जों बेखौ आइजोफ्रा फोरोङो बिमाफ्रा जेनेबा दा बेबायदिनो जोङो जोंनि बर' हारियाव जोंनि उन जोलैफोरखौ जाय बिथांमोनहासो जोंनि हादरखौ जोंनि हारिखौ बिथांमोनहासो दैदेनलांगोन। जोंनि बड'लेण्डआ ग्रेट जानांगौब्ला जोंनि फरायसाफ्रासो जोंनि उन जोलै उन्दै उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोनहासो जानांगोन हिसाबै जोङो जौगानांगोन हिसाबै जोङो बिथांमोनखौबो माने दायथ' लानानै खामानि मावलांनो जोङो थांखि लादों आरो